खुलुमबाय वेलकाम टू बोdo एक्सपिरियेंस गिबियावनो बेखौबो आंनि बे इउटिउब चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ होननानै होमब्ला जोंहा नोंथांमोननि थाखाय DHS प्रिभियास इयारनि कुइसन्स लाबोगासिनो जाय बिथांमोना सिगांनि भिडिअखौ नायाखैमोन चेनेलाव थांनानै नायनानै लानो हागोन आरो बियो जोंहा प्रिभियास इयारनि थामथि पार्ट इभिनिं शिफ्टनि होमब्ला नायलांदो 61 आव दङ जोंहा पिटुइटारि ग्लेन्ड इज ए पार्ट अफ पिटुइटारि ग्लेन्डआ मानि बाहागो होननानै सोंदों होमब्ला नोंथांमोना अपसनफोरखौ नायदो मोजाङै आरो अपसननि गेजेराव बिनि थारफिननाया जागोन जोंहा एन्डक्राइनल सिस्टेम अपसन डी बिनि थारफिननाय नेक्स्ट कुइसनाव दङ जोंहा रेड ब्लाड सेल्स आर प्रडिउस इन दा गोजा थै सेरेबा जोंहा बहा सोमजियो होननानै सोंदों नोंथांमोना अपसनफोरखौ नायदो आरो गोजा थै सेरेबा जोंहा बहा सोमजियो होनदों बन मेरुआव सोमजियो होमब्ला बेनि फिननाया अपसन सी बन मेरु नेक्स्ट कुइसन 63 आव दङ जोंहा स्कार्बी इज कज बाय स्कार्बिया मानि थाखाय जायो होननानै सोंदों होमब्ला नोंथांमोना अपसनफोरखौ नायनानै लादो बिनि थारफिननाया जागोन जोंहा स्कार्बिया मोनसे स्किननि बेराम आरो बियो भिटामिन सीनि खमाव जायो होमब्ला बिनि फिननाया जागोन जोंहा अपसन सी भिटामिन सी डिफिसियेन्सि नेक्स्ट कुइसनाव दङ जोंहा इनफ्लुएन्जा इज ए डिजिज कज बाय इनफ्लुएन्जाया मोनसे बेराम मानि थाखाय जायो होननानै सोंदों नोंथांमोना अपसनफोरखौ नाय आरो इनफ्लुएन्जाया मानि थाखाय जायो भाइरासनि थाखाय जायो होमबा बेनि फिननाया जागोन जोंहा अपसन सी भाइरास बेनिफ्राय नेक्स्ट कुइसनाव दङ जोंहा निउटन इज ए इउनिट अफ निउटना मानि इउनिट होननानै सोंदों अपसनाव मा दङ नायनानै लादो नोंथांमोना आरो निउटना मानि इउनिट बियो मोनसे फर्सनि इउनिट नेक्स्ट कुइसनाव दङ जोंहा द केमिकेल सिम्बल अफ आयरन इज आयरननि केमिकेल सिम्बलखौ सोंदों सोरनि रासायनारि दिन्थिसिंखौ होमब्ला बिनि फिननाया जागोन जोंहा मा Fe अपसन सी बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन व्हाट इज द केमिकेल नेम अफ लाफिं गेसनि रासायनारि मुङा मा होननानै सोंदों आरो नोंथांमोना अपसनफोरखौ नायदो अपसननि गेजेराव बिनि थारफिननाया जागोन जोंहा लाफिं गेसनि रासायनारि मुङा नाइट्रास अक्साइड बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन व्हाट इज द ट्रान्सफर्मारा मा होननानै सोंदों नोंथांमोना अपसनफोरखौ नायदो अपसननि गेजेराव बिनि थारफिननाया जागोन जोंहा इट इज एन इलेक्ट्रिकेल एपारेटास टु कनभार्ट हाई भल्टेज टु लो एन्ड भाइस भार्सा बेनो जागोन अपसन बी आ नेक्स्ट कुइसनाव दङ जोंहा सालाइभा कनभार्स सालाइभाया मा सोलायहोयो अपसनफोरखौ नायदो सालाइभाया जोंहा मा कनभार्ट खालामो जोंहा सालाइभाया स्टार्च इनटु मेल्टेड सुगार नेक्स्ट कुइसन नार्भ सेल्स आर कल्ड नार्भ सेल्सखौ मा होननानै बुंनाय जायो अपसनफोरखौ नायदो नार्भ सेलआ मा न्यूरन होननानै बुंनाय जायो अपसन ए नेक्स्ट कुइसनाव दङ जोंहा द synonym अफ recalcitrant इज मा होनो जोंहा इंलिशनि कुइसन फैलायबाय बेयाव जोंहा मा होनो 70 कुइसनसिम जोंहा साइन्सनि बागै सोंनाय जादोंमोन दायो इंलिशनि फैलायबाय आरो synonym अफ recalcitrantनिया जोंहा जागोन 71 नि फिननाया अपसन सी obstinate जोंहा synonym एन्टोनिमनिफ्राय गोबां कुइसन फैनाय जायो नोंथांमोना नायना लाखा मोजाङै नेक्स्ट कुइसनाव दङ जोंहा द एन्टोनिम अफ इन्टेन्सनेलनि एन्टोनिमखौ सोंदों होमबा बिनि फिननाया जागोन जोंहा अपसन ए एक्सिडेन्टेल नेक्स्ट कुइसन कमप्लिट द फलोइंग इंग्लिश प्रभाब विथ द कारेक्ट अपसन बेगार्स कान बी बिनि थारफिननायखौ सायख'नांगौ मा होनदों बिबायारिफोरा माब्लाबाबो मा जानो हाया चुजार्स सायख'गिरि जानो हाया नेक्स्ट कुइसनाव दङ जोंहा व्हाट इज द यां वान अफ ईगल कल्ड यां ईगलखौ मा होननानै बुङो नोंथांमोना अपसनफोरखौ नायदो यां ईगलखौ जोंहा बुङो इगलेट होननानै बुङो ओमफ्राय नेक्स्ट कुइसनाव फैयो कमप्लिट द फलोइंग सेन्टेन्स विथ द कारेक्ट प्रनाउन गिभेन बिलो आई हैव ए फ्रेन्ड डेस कैन हेल्प होमब्ला नोंथांमोना बिनि थारफिननायखौ सायख'नांगौ गाहायनिफ्राय आई हैव ए फ्रेन्ड डेसनि जायगायाव सायख'दो बिनि फिननाया जागोन हु कैन हेल्प जाय हेल्प खालामनो हायो होननाय जागोन आरो बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन कमप्लिट द फलोइंग सेन्टेन्स विथ कारेक्ट प्रनाउन गिभेन बिलो बेयावबो थारफिननायखौ सायख'नांगौ You will have to pull dash together बिनि फिननाया जागोन जोंहा you will have to pull yourself जागोन yourself together ओमफ्राय नेक्स्ट कुइसनाव फै जोंहा what is the superlative form of shy नि superlative फर्मआ मा
जोंहा अपसनफोरखौ नायदो साइनि सुपारलेटिभ फर्मआ जोंहा जागोन साइज्ड अपसन ए बेनिफ्राय नेक्स्ट कुइसनाव फै कमप्लिट द फलोइं आइटेम विथ द कारेक्ट अपसन बेयाव जोंहा कारेक्ट अपसनखौ सायख'नांगौ एट द ड्रप अफ ए डैश बिनि थारफिननाया मा एट द ड्रप अफ ए हेड option B head next question use the correct determiner to complete the sentence याव determiner को सायख'नांगौ होमब्ला मा बुंदों Mount Everest is the highest mountain in the world होमब्ला बिनि determiner मा जागोन बिनि determiner जागोन जोंहा option A Mount Everest is the highest mountain in the world ओमफ्राय next question जोङो use the correct word to complete the sentence यावबो जोंहा गाहायनिखौ सायख'नांगौ अपसननि गेजेराव होबाय जागोन nobody has dash to the prison nobody has होमबा बिनिया मा जागोन access option D access to the prison next question the synonym of ponder is synonym of ponderनि synonyma जोंहा मा जागोन ruminate जागोन सेम ओंथि फोरमायनाया ओमफ्राय द एन्टोनिम अफ इनसलभेन्ट इज जोंहा एन्टोनिम सोंलायबाय इनसलभेन्टनि माने उल्टा होमब्ला बिनि फिननाया मा जागोन जोंहा इनसलभेन्टनिया जोंहा जागोन सल्युशन अपसन ए सल्युशन नेक्स्ट कुइसनाव दङ जोंहा कमप्लिट द फलोइं इंग्लिश प्रभाब विथ कारेक्ट अपसनखौ सायख'नांगौ ए रलिं स्टोन गेदार्स न' अपसनाव मा दङ नायदो बिनि फिननाया जागोन जोंहा अपसन बी मस नो मस बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन 84 आव व्हाट इज द अपोजिट जेन्डार अफ स्टेक अपोजिट जेन्डार स्टेकनि अपोजिट जेन्डारा मा स्टेकनि अपोजिट जेन्डारा जोंहा जागोन अपसननि गेजेराव अपसन डी हिन नेक्स्ट कुइसनाव फै कमप्लिट द फलोइं सेन्टेन्स विथ कारेक्ट डिटारमिनार बेयावबो डिटारमिनार सायख'नांगौ प्लिज गिभ मी डेस हेल्प बिनि फिननाया मा जागोन प्लिज गिभ मी साम फैगोन डेसआव साम हेल्प नेक्स्ट कुइसन दङ जोंहा कमप्लिट द फलोइं सेन्टेन्स इउजिं द कारेक्ट प्रेपोजिसन होनांगौ होमब्ला नोंथांमोना नायदो मा बुंदों बेयाव द स्पाइडार क्राउल्ड स्ल'लि डेस द बेनिस्टार होमब्ला बिनि कारेक्ट प्रेपोजिसना मा जागोन जोंहा द स्पाइडार क्राउल्ड स्ल'लि एलं द बेनिस्टार एलं फैगोन होमबा बेयाव option C next question what is the plural of trout नि प्लुरेला मा नोंथांमोना अपसनफोरखौ नायदो troutनि प्लुरेला जोंहा जागोन option B troutनिया troutआनो थायो जेबो सोलाया next question what is the superlative of noisy superlative मा जागोन जोंहा अपसनफोरखौ नायदो noisy superlative जोंहा जागोन option D noisiest next question complete the following item with the correct option correct option को सायख'नांगौ a leopard cannot change its dash option मा दङ नायदो मा होनदों मासे लिउपार्डआ गावगायनि माखौ सोलायनो हाया बिनि फिननाया जागोन जोंहा option B spots गावगायनि दागखौ मालाबाबो सोलायनो हाया नेक्स्ट कुइसन व्हाट इज द एडभार्ब अफ टेरिबलनि एडभार्बा मा जागोन जोंहा अपसनफोरखौ नाय जोंहा टेरिबलनि एडभार्बा जागोन टेरिबलि अपसन सियाव दङ जोंहा टेरिबलि होमब्ला बेखिनियानोमोन DHS प्रिभियास इयारनि सावरायनो गोनां बे जोंहा 2020 मायथाइनिमोन इभिनिं शिफ्टनि बेखिनियानोमोन आरो दंबावो 91निफ्राय जोंहा 100सिम कुइसन दंबावो बियो मेथ्सनि पार्ट आरो जोंहा बेखिनिखौनो सावरायनानै बेयावनो दोनथ'नाय जासिगोन गोजोन्थों